Arabri, asal ada tiksi kami, asal kami, mal kami nana. Dance maron lagu aska, ha? Kadang kau dah ngabde? Nah mana? Putri tu nak jadi hat? Thang ni tu mau thang ni, kau mau sih. Thang aku. Bekai dua jalan sinar na, mama hal jangkra ni, nih jagra milai deh, Ini, dia dah mana mal pinggir ke musang nar na, pura, hari ni tim boiler kelapa kabai, matam boiler lau kabar na. लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय माने आं दुब्लियाव थांनानै आरो रुवानिफोरखौ देखायसिगोन आरोना नै गोदाग्राया नै बे आरो जागोन आरोना नायलाय मोखां नायलाय देखायब्रा नै गोदाग्राया लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाखै आरोना गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ साबसक्राइब खालामबाय सो आंनि गोसो सिंनिफ्राय बयखौबो थेंक इउ जासिहरबाय नै पुरा कुन जाबि हन साहा लोंनानै माइ गायनो थांगोन आरोना So video ko जोबजासिम नायदो आरो सानै देखायनोसै आरोना लोगोफोर बिसोर सानैया दाबो सिखाराखै नायनानै लादों मोखांखौ खैथा जाखो र' टाइमा खैथा जाखो आरोना 9टा जाबाबो दाबो सिखाराखै नै खोबथेलायना लादों सिखार बोलार गोदानो सिखार ओइ बयलार खोमोन फुग्राफ्रा ए बिखाखौ जागोन आरोना पुरा बिखाखौ जागोन नै मोखाङा नाय एसे आरो नैबे इयार आथिंखौ जागोन माने लोगोफोर बियो आंखौ खिथुखौ जानो होदों आरोना गावसो जानांगौ माथो फुथाया नालाय ना खिबुखौ गावसो जानांगौमोन आरोना नोंसो लाबोदों दाउला गोजा लोगोफोर नै बिथिं जोगोनार लाब्राखौ बानायबाय आरोना बानायग्रानि मोखांखौ बिसोर नायनानै लाखादों नोंथांमोनहाबो आरो नै बिथिं सामब्राम गुफुर हाइजें आरो बानलु गोरान पुरा रेडि खालामनानै लाखाबाय आरो नैबे रेड चिली मिट मस्लासो आरोना आरो नैबेया जाहैबाय जोगोनार लाब्रा माने जायगा बहुत खस्थ' नालाय न'आव बानायबाय थानायखाय दा बाहेरायावनो बानायबाय आरोना स' गाज्रि मोननाङा आरो नोंथांमोना संग्राया नै गसंनानै दङ नै बयलारनि गां फुनायाव बिराद बेस्थ' दंथ'यो आरो आं दा नै बोस्रा जुमाय फेनानै जुमाय फेनानै नै बोरै जानानै दं माने लोगोफोरना बिसोरो जानायावबो डेन्जार अस्टाद ओमफ्राय खामानि बयलार साफा खालामनाय बेदर साफा खालामनायाव
एक्सपिरियेन्स दंखायो आरो जानो खिन्थु होनांगौ आरो बिसोरनो जानायाव होआबा बुगायो आरो जानाया आरो सोरनोबा हाबा खास माबाफोराव बेदर गोदानायाव आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि बे माबायावनो होगासिनो दं आरो ना भिडिअ'आवनो दा दुब्लियाव थांनो हायोबा थांसै थांनो हायाबाथ' न'आवनो जासिगोन आरो भिडिअ'आ बारा गोलावथ' खालामनो हाला बारा इन्टारेस्ट जानाय दङ नालाय नै सानैखौ नायनानै लाखा मोखांखौ एसे लाजिदों नै सासेयाबो सासेया खारबाय आरो ना माबाया बादोला खारबाय दा बियार लाबोबा र' बेथा नै गाइस गस्ला खुजोबना बाय बिसोरनिखौ पुरा सावगासिनो दं आरो गाइस आं दा दुब्लि बारियाव फैबाय आरो ना माइ गायनायाव हाल जांख्रानि हाब्रु फोनलायलायनांगौ नोंसोर हाब्रु र' पुरा गायगासिनो आरो हाल जांख्रानि हले सिक्रुट बयलार आनसै 6 केजि बयलार আজি বিয়ার নাই মদ আছে মদ মৌরসি দं দিनै মৌরসि नैबे जुमाय गिसि लोंनानै दा मोसागोन दै नायबानो जाबाय गोसो गैथारामोन आरो एकदम हाब्रुआबो थाबायथारबाय आं भिडिअ खालामनो थाखायनो deh ata bre buka laka ore ata bre buka laka Pura halangan ya Pak. Deh. Halangan lawan itu kabur lalai baik serah. Pura nih kabur. Dalam gue video sampai kenapa benar video itu sebenarnya benar. Pura mampir game sana lengan kang lepeler na. Tegaknya dah kenal guys semua. Kan ini dari kabur cukup nah. Kabur mau apa sih? Yang दुब्लिनिफ्राय फैनानै बेदर होलायबाय आरो ना बेदरा नै थाव जाथारबाय दैखौ राननो होबाय एसे